1952 मायथाइयाव जोनोम मोननाय बर' थुनलाइ आफादा जोंनि बर' हारिनि बयनिबो जौसिन मोनसे गारजेन आफाद आरो बे आफादनि बोसोरा जे फैगौ 2027 मायथाइयाव 75 बोसोर जागोन आरो बे बोसोरनि जे 66थि बोसोरारि जथुमा बेखौ गलाघाट जिल्लानि उरि आमखाट बे मध्यमपुर ओनसोलनि मोनसे खाथियाव नांजाबनानै थानाय अनजालिपारा थुरिबारि रुपहि मिलनपुर बे गामिनि फैलाव दुब्लियाव जोङो खुंनो लानाय जादों आरो बेनि थाखाय दिनै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि गपिनाथ बरगयारी बिथांनि नुजाथि फैनायाव जोङो दिनै बानजाय आफाद दानानै लाबाय। बे बानजाय आफादनि आफादगिरि बिबानखौ सुरभतार समाजनि मानगोनां एमएलए बिस्वजित फुकन बिथांखौ सायख'नाय जादों आरो आंबो जे बे आफादखौ सामलायनो थाखाय रायजोनि बिबान होनायाव दिनै बानजाय आफादनि गाहाय नेहाथारनि बिबानखौ मोननाय जाबाय आरो बे हाबाफारियाव बर' कसारी काउन्सिलनि मासिगिरि अनिल बसुमतारी डेपुटि चिफ रमिय नार्जारिखौ लानानै बर' हारिनि गासैबो जिल्ला लेभेलनि जोंनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन गुबुन गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोन जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो गासैखौबो लानानै जोङो गाहाय बानजाय आफादखौ दानाय लोगोसे मोननैसो जोंनि जे दालाय आफाद बेखौ दानाय जादों आरो गुबुन गुबुन दालाय आफादखौ खम समनि गेजेराव जों दानायनि बाथ्रा बुंदों। आं मिजिंथियो बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जोङो बुहुमनि दाब दाब जायगायाव थानाय बर' माहारिफोरखौ जों बोथिसे ओंखाम जाहोनायनि गेजेरजों जों बानजायनो मोनसे खाबु मोनदों आरो आं सानो जे मोनफा मोनफा आफाद बा साफा साफा गाहाम नोगोरारि जानो नांगौ जायोब्ला गेदेमा सुबुंफोरनि साया मोननाय बा बिनि हानिध्य जायखौ हारसानि बुङो बेखौ मोननो जोंनो नांगौ। जोंनि लाइमोनफोरा जाखारबोनाय फरायसाफोरा आं सानो बे कनफारेन्सनि गेजेरजों हाबाफारिनि गेजेरजों जों बुहुमाव थानाय जोंनि गेदेमा बर'फोरखौ जोङो लोगो मोननायनि बिसोरनि साया मोननायनि जोंहा खाबु मोनगोन आरो बेनि गेजेरजों जोङो थुनलाइ बिथिङावनो जा समाज बिथिङावनो जा जों दावगालांनो हाबावगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बयनिसिमबो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय साबायखर जासिबाय। गोजोन्थों।